Ang udah sogen deh. Oh, bidiब्ला लानोसै बेगखौ. Chalo guys. Ấy माथो जाला. आंनो बयनिसायबो लास. बादुलिनो. ओइ मा बुस्थु ओइयो मानि गालांख'? ओइ बक्स ना? आरे मोनफैबाय. Kenapa? Sering ngomong apa? Pertama nama. Sini pacaran tanggal dulu. Beda. Hai, kasih beda. Boleh lah itu apa ya? Yo saya. Apa uthaya? Boleh ya? Nani mana delebay. दिनै नैबे ब्रैथि फिल्म एवार्ड बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनिनो थाजिर आफादगिरि मानगोनां नेरसोन बर' सार, नेहाथारि बिथां पबित्र बर' फंबाय, जोंनि आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि सार नोंथांमोन, दिनैनि नैबे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय एबा ब्रैथि बे फिल्म एवार्डनि फिल्म सायख'नाय जुरि बर्डनि मानगोनां जुरि बर्डनि मेम्बार नोंथांमोन, सार नोंथांमोन, दिनैनि बे हाबाफारियावनो जोंनि हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय गुबुन जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसे फैफानाय मानगोनां मावथिफारिया नोंथांमोन, बानायसो नों बुजियाखै फाग्लि नोंनि हिनजावा हिनजाव फाग्लि नङा नांसागे खामानि मानिदों एवार्ड होनाय हाबाफारिखौ लानाय लोगो लोगो मोनसे ट्रेन्डआव फैदों, माने मोनसे मोजां माबाजों लिगजों थांदों आरोखि बे बर' सावथुन मुलुगा, जाहाथे आरो नैबे फिल्मनि मोजां मार्केटनि कमार्शियेल साक्सेसखौबो नायनानै क्रिटिक्स आरो बिजिरगिरिफोरनि दारै जुदि जों बेखौबो खालामनानै लानो हायोब्ला आरो साबसिन फैबावगोन बेखौ आं बुंनो सानदों आरोखि। दा बेखिनियानोसै।
Jali. Hai, anh đừng bên dịch. Sama anda bukan ini. Nah, foto. Là này đến chưa? Hả? Là này đấy, internet sini. Ani जों नै जों दा मोसानो ओमफ्राय जों रेडि जानानै थाबाय माला मोसाहैगोन मोनथियाखै आब'आ लास्टआवसो दङ बावगार जानो ओइ आब' आंनि चेनेलखौ साबसक्राइब बानायनो बानायाखै माने साबसक्राइब बानायनो बानायदों जेराव बानायबायो जाबाय आरो भिडिअखौबो नायो Letha. Kamu. Sana kepala. Bibo binanau baidisa terbaik, na? Bibo binanau jan somaido. Binanau jan somaido. Oh, nau macam nau lasda. Nani mana? Abab kameramen ni. Mana sih? Ni sini. Negara.